मा सोरबा जिउनि मोदायखौ आइ बिमा महामायानाव बिनो? नों थिगखौनो हमनो हादों जायख्लं। सोर बिलाय बै खाफाल गोनां जोहोलावालाय जाय आंनि अनजालि बिनानाव लाइमोननि जिउनि मोदाय जागोन? नों जायख्लं, नों आंखौ उन्दैनिफ्रायनो बेसेबांबा अनबोबाय, दिनैसिमबो दासिमबो आरो इयुनाव बे अननायखौ आंनोनो होबाय थागोन होननानै आंनि गोरबो नोजोरा फोथायो। मोनगोन, नाथाय बिनानाव हिसाबै जिउनि लोगो होननानै नङा। मानो जायख्लं? मानो? मानोना आं गुबुननो खोथा होखाबाय। नों आंनि खर'आव दांनानै समायला, नों सैथोखौ बुं। खोनासं, सानसेखालि सिमाङाबो नों बादिनो आंखौ गुबै बाथ्राखौ फोरमायग्रोआलासे थोंजोङैनो बे मन्दिराव लिंनानै लाबोदोंमोन आरो जायख्लं, नों मा बोर बिखो बिमानाव? नों बिखाबायब्ला आं माथो बिबावनो? जायख्लं, आं नोंखौ थैस' थांस'नि जिउनि मोदाय मोननो बोर बिबाय बिमानाव। लाइमोन, जायख्लं, नों सिमांनि एसे गिदिर खोथा होननायनि आगोल आंनि फारसे मानो जेबो साननो नाजायाखै नों जायख्लं? आं मिथिगौ नों थैनानै थांब्लाबो आंखौ बावनो हानाय नङा। जायख्लं, बे बाथ्राया कि नंखाय? आं नोंखौ माब्लाबाबो साननो हायाखैमोन। नोंनि मेगना आंनि नोजोराव खानि। आं नोंखौ माब्लाबाबो नोंनि साननाय बायदि नोजोरजों नायबोफेराखै।
आं नोंखौ असे आंगो बिनानाव होननानैसो अनबोदों, फोरोंबोदों आरो गेलेबोदों। आदा, बे जोनोमाव नोंनि अनगा आंहा सोर दंबावो? आं बबे गोसो बिखाखौ लानानै थांनानै थाबावनो? थांनानै थानायनि सोलाय थैनायानो साबसिन जासिगोन। जायख्लं, उन्दै समाव गेलेनाय मोनसे सावगारिया दाबो आंनि बिखायाव थैजों होनाय थैसामनि सावगारि जानानै दं। जायख्लं, हानाय मोनबा दिन्थिगौमोन आं बिखाखौ बुग्लंनानै। हिन्जाव गोदाननि हौवा गोदाननि जायख्लंनि आंनि गोरबो नोजोराव साननाया गोदै दंमोनब्लाबो बुंफ्लुंनो हायैयाव दिनै समा आंखौ बेलेगनि आगराव गाब्र'होबाय। जायख्लं, हायोब्ला नों आंनि मोखाङाव खेबसेल' नाय। जायख्लं, खेबसेल' नाय। लाइमोन, सिमाङा आंनि सिगाङाव मा समायलायामोन खोनासं। गुमै, बे जोनोमाव जुदि आं नोंखौ मोना होनब्ला आं गावनो आंगोनि जिउखौनो फोजोबना लागोन। गुमै, जायख्लं, बे जोनोमाव आं नोंनि अनगा गुबुनखौ फिसाय मानिनानै लानो हानाय नङा। जायख्लं, बेनो आंनि जोबथा समाय। आंनि गोरबो नोजोराव नोंजोंल' जागोन आंनि जुलिया।
जायख्लंनि गारि नङा होनबा नङा माथोफ्रा बहा थांखो होनबा मानसिया दिनैनिफ्रायनो बिदि खालामबावब्ला रावबो जेबो जायाखिसैथ' एसे एनैखौलाय सोरथो माथो बुंनानै लाबावनो दैयाव ओंखारब्ला एसे सिखायो बेफोर ओरैनोसोलै आंथ' बेफोरबादिखौ थाम्फै खबथानाय बादिसो मोनो आंनि गोरबो नोजोरजों जायखौ जिउनि मोदाय होननानै गोसो मन्दिराव फज'नानै सिबिबोदोंमोन बिनि सुखुनि जिउआव आं हेंथा जानानै थाला नोंसोरखौ अननाया लाइसो होनाय जादों नङा होमबा दिनै नोंसोर जायख्लं आरो कलेजनि माखासे स्टुडेन्टसफोरजों दावराव आरो बुलायनाया खेबसे नङा खेबनै खेबब्रैसै बिनि गुबै जाहोना मा आं मिथिनो हागोन ना नोंसोर बहा सिमान जानो आं बे कलेजनि हेड जानानै आंनाव सोरखौबा साल सोरखौबा सुल बेबादि बासिनाय गैया दिनै नोंसिनि सायाव आंनि जोबथा थिराङा बेनो You are disqualified नोंसा बे कलेजाव सिट गैला प्लिज सार
जेबो खोथा गैला Get out from here Get out जायख्लं खोथा होनोबा सानखा हखा सासेनोनो हो नङाबा नाव गंनैयाव गानानै फेन्दा गावगोन आं बुजिथाराखिसैलै बाजै दानो थिग खालामखा नों लाइमोनखौ लानो ना सिमांखौ लानो ना आं माबा नंखायखौ बुंदों नामा फाग्ला थार बाथ्राया बेनो बाजै आं लाइमोनखौ आंगोनि असे बिनानाव साननानैसो लाबोदों बाजै आं हाबा लागोन होनबा नोंनानाव सिमांखौसो लागोन नङा जायख्लं नों सिमांखौ लायोब्ला नों दा आरो आइ आफामोनहा आरो गुबुनफ्राबो सानगोन आं नोंखौ बरायनानै गावनि बिनानावखौ होदों हामबाय बाजै खोथाखौ दाफोलावसै आं सिमांनो खोथा होखाबाय आरो बे बाथ्राखौ लाइमोननोबो रोखा रोखा खोन्थाखाबाय बे रावखौ रावनोबो दा खोन्था बाजै बिबारा बारोब्ला मोदोमनाया गावनो उरायखायो प्लिज बाजै समायला नों रावनोबो खिन्थाया होननानै अनजालु बिबोनाङा खुथार खुथार खावलायबायब्ला जाबाय आं रावनोबो खोन्थाला थेंक इउ बाजै थेंक इउ नोंना आइया जि मोजांना राजा आयु बाब बिसोरथ' मानसि मोजां नङालै ओइ प्रिन्सिपाल साहबा दंना गैया गैयालै बाफोर गैया मा गैया गैयालै बाफोर गैया गैया मानो गैया गैयालै गैया नारखो सोर फैदों दाला थगायसुला मा प्रिन्सिपाल साहब सिनायबाय मा नांगौ नोंसिनोलाय राकेश नों आंखौ बिदि दाखालाम नों आंखौ बिदि खालामनो हाया राकेश नों आंखौ बिदि खालामनो हाया नों बिदि दाखालाम राकेश प्रिन्सिपाल साहब नों जेरै जोंनि इयुन जिउखौ हां खुन्थेनो फोजोबनो हानाय डिसक्वालिफाइड रावजों हाथफ्ला खालामदों आंबो दिनै नोंनि जिउखौ हां खुन्थेनो नोंनि आखाइनि हाथियारा गोख्रैगार नङाबा गावनो बाध्य जागोन Arrest him.
बिबारा मानो बारो सिख्रिनि थाखाय खाथियाव फैब्रा मा मालाय बायदि गावनि बिसिसो सानगोन ना माखोथाय हौयैजोंनो जासिगोन ना लाजिथाराबो बिदिब्ला नों महामाया मन्दिराव आंखौ बियाखै सोरबा गुबुनखौसो बोरो दहाय खेबजानाया
बेला बेला हाबाब फिसा हाबाब फिसा हाबाब फिसा हाबाब फिसा मानो बिदि जाखोसै मा जाखो बाजायालाय नै दासो फिसालानि खिथाब सुबाय थानायाव मा जाना बाग्रायखो जै गोलैदों रावाबो गैला र' बेला आब' बेला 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 मा जाखो आब'आलाय आब' दाबो राव गैया गैया बेला नों मानो आंखौ गारनानै थांनो सानखो बेला हाबा मानोसै दानो मोजां दानो गाज्रि I am sorry. दानो दं दानो गैया आयै फिसा हिन्जाव बेला आयै फिसा मोखां नुवा गन्थं नुवा थैखोमालांबाय नोङो आयै फिसा हिन्जाव मोस्रा मोस्लाय सोसि सोसि ख'खौ खांबोदोंमोन आङो लोमजाया साजाया मानो थरथब थैखोमालांखो नोङो आयै बेलाय आलासि जानो फैनो होनबाय थादोंमोन गैया फैसांनो हायाखिसै थैग्रोलांबायसो हाबाब बेलाय